गोथार सप्तमीनि सालो हाथाय कतर आमसायो लाहार पाति मुंगो थैगा सुमारानि देबुरमा मुंगै खरकसा बुरि ते शाक देराखा बुसाई मंगल देबुरमा कक्तमा साविमानखा बरकनि गामि जिरानिया थानाबाय खबसाक एनाइतिनि दयाल पारा वहरि साइमानखा थाना सालकिसा रमै बुवा साजागै दंगो सुमारानि देबुरमा आशाले बुवानि यं खिबिनानि बागै बुसाइबाय स्कुटी काबुइ तेलेमुरानि दै सिन्दराय आमसायो थांगा बरक आरोनि सिमु स्कुटी बाय नगो गिफिलि तंफ्रु हाथाय कतर लाहार पाति मुंगो क्लाइखा ऑयल टैंकर बाय बरकनि स्कुटी थुताइलाई लामा चखा सुमारानि देबुरमानि पातिमुनि कक्तबा माने हरबथानि ब्रिन्दिया र पातिमंग थायो थांगै बरकनो खसावै तेलेमुरा साकामनगो तलाङै थांगा साकामनगो डिउटी ख्लाइ तंनाय डॉक्टर अजित देबुरमा सुमारानि देबुरमानो थैका हनै साख्लाइ रिखा आबुनि लोगि सुमानि बुसाई मंगल देबुरमा ताबुक तेलेमुरा साकामनगो साक नाइसकै दंगो आशालो तेलेमुरा थानानि पुलिस आ ऑयल टैंकर मालखुंनो रमखा गोथार सप्तमीनि सालो आबाहाय पातिमुनि बागै बेलेखिनो खा खामलाइजाक लुकुरक ब्युरो रिपोर्ट कखरा।